सुजित नार्जारी नोंखौ अनसुलि बिमाया गोरबोनि अननायखौ गथायनानै जोनोम होदोंमोन। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथांखिब्ल यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनैबो आङो नोंसोरजों सावरायलायनो थाखाय माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावनाय जाबाय। जों दिनै गिबिसिनथारावनो रायजोफोर नैबे मैयानि जानानै थांनाय 39थि मुंख्लं सान फालिनायनि सायाव एसे फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन। आरो नैथियावहाय नैबे मिस्टार सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आबौआ बेखौ लाफानानै बिनि गेजेरजोंहाय मा खुगा बेखेवदों बिनि सायावबो जोङो एसे खोनासंगोन। थामथियावहाय नैबे ग्रुपनि मानसिफ्रा मा बुंदों बेखौबो जों खोनासंगोन। बिनि उनावसो आङो बाथ्राखौहाय सावरायलायनाय जागोन। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुबायना? बे सावगारिया जाहैबाय सुजित नार्जारीनि मुंख्लं डे फालिनाय, 39 बोसोर बैसोनि मुंख्लं सान फालिनाय। बियो बड'फोरनि गेजेरावहाय बयनिफ्राय गिबिसिन मुभमेन्ट खालामनाय, जांख्रिजेननाय समावहाय गिबि मुंख्लं जानाय फरायसाफोरनि गेजेरावहाय सुजित नार्जारीयानो गिबिसिन मुंख्लं जानांदों। दा बिथांखौ गोसोखांनानैहाय UPPL नि CM प्रमद बर' सारा थांनाय 2025 नि जुन दाननि 12 खालार खालि 12 थारिखआवहाय बे मुंख्लं खाम्फाखौहाय गायसनदोंमोन। दा बेखौहाय जोङो नुनो मोनबाय मैयानि समावहाय BPF नि सरकार सासन खालामनाय समावहाय उदालगुरि जिल्लानि रिहन दैमारि सारनि आखाइजों बेखेवनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। गोजोनथाव बाथ्रा। 3.5 बोसोरनि गेजेरावहाय प्रमद बर' सारा सोरनि मुंख्लं खाम्फा गायसनखो नोंथांमोना मिथिगौ ना? आं नोंथांमोननोहाय खोन्थानानै होनि। 1 नाम्बारावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजीनि, 2 नाम्बारावहाय बीर सिलागांनि, 3 नाम्बारावहाय अस्ताद कामिनी कुमार ब्रह्मनि। मिथिबायना? अस्ताद कामिनी कुमार बसुमतारी दे, ब्रह्म नङा, कामिनी कुमार बसुमतारी। 4 नम्बरावहाय सुबुं यानिकि बालिराम बर' बिथांनि। 5 नम्बरावहाय रुपनाथ ब्रह्मनि। 6 नम्बरावहाय मुगानि आगदारि यानिकि खरेन्द्र नाथ बसुमतारीनि। 7 नाम्बारावहाय महेश्वर बर'नि। 8 नाम्बारावहाय दैख्रं खुंगुर बसुमतारीनि। ओमफ्राय 9 नम्बरावहाय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि आरो लोगोसे नैबेनि। अब्ला गासै बेसेबां जाखो? 10टा गेदेरमा सुबुंफोरनि गोसोखां मुंख्लं खाम्फा गायसनबाय 3.5 बोसोराव प्रमद बर' सारा। नाथाय BPF नि CM 17 बोसोरावहाय मोनबेसे गायसनखो? मोनबेसे हारिनि गेदेरमाफोरखौ मान होनानैहाय मुंख्लं खाम्फा गायसनखो? बिनि फिननायखौहाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय हरबानो जाबाय। बे समाव खोनासंदो, सिगांनि BSc एकर्डनि मासिगिरि एक्स भलन्टियार्स फर्सनि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आबौआ मा बुंदों? दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ सुबुरुन होदों गोसोखांनो थाखाय बे सुजित नार्जारीया मानि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावलांखो। दिनैनि साना आं सानो बुहुमनि बर' फिसाफोरखौ गोसोखांहोफिनजानो लुबैदों जे बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि सोमावसारनायाव 5,000सोनिबो बांसिन बर' फिसाफोर मुंख्लं जानानै थांबाय। बिथांमोननि मुंख्लं जालांनायखौ ओरैनो फैमाल थांनोसै नामा? बिथांमोना जिखिनि खामानिखौ मावनो हालांजोबासै, बिथांमोननि आद्रा खामानिखौ मावफुंनो थाखाय आथिखालनि
गोदान जोलै हान्जा आरो गोथां बर' फिसाफ्रा जुजिफिनगोन ना जुजिफिना? रायजोफोर आंनि बिफानि समान बैसोनि आबौ मिथिबायना दा बिनि बुंनायखौहाय आङो मा होनना बुङो एसेबां आङो नेवसिनो होननानै सानाखै बिथाङा बे समाव सोलायबाय नाथाय सोलायदोंब्लाबो गोसो सिङाव हयथ' सोलायाखै रायजोफोर थांनाय 5 बोसोरावहाय एसेबां मोजां सरखार सलायदोंमोन UPPL सरकारा नाथाय बिसोर बायदि बोरायसा सुबुंफ्रा रावबो सापर्ट होआखै दा बेनिखायनो एकर्डनि दफाफ्राबो मावफुंजायाखै आरो BTC एकर्डनि दफायाबो माखासे मावफुंजायाखै होननानै जोङो मिथिदों मानोना बर' रायजो राजाफ्रा आरो बर'नि दैदेनगिरि लिडार्सफ्रा गाव गावनि उदै सुफुंनो थाखायल' गावबागाव होसोनायावनो जोंनि बर' हारिनि एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाजोबाखै थांनाय 5 बोसोरावहाय ना भलन्टियार्स फर्सआनो सापर्ट खालामदों ना आथिखालनि बनसुआनो सापर्ट खालामदों ना ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मानसियानो सापर्ट खालामदों ना सोरबा एक्स माने NDB फरामानो सापर्ट खालामाखै दा बे खालामैनि थाखायनो बे बिटिआर एकर्डआबो मावफुंजायाखै रायजोफोर आरो जुदि बिसोरो सापर्ट खालामनायमोनब्ला दिनैनि बायदि जुदि बाथ्रा बुंनायमोनब्ला आबौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिमोन बायदिया UPPL नि सरकार सासन खालामनाय समावहाय अब्ला हयथ' बे सापर्ट खालामजागौमोन दिनै जोंनो पलिटिकल लिडारखौहाय सोलायनो नांगौ जाय पलिटिकल लिडारा मानसि बुजायोब्ला आंनि दायित्व नङा होननानै बुङो जाय पलिटिकल लिडारा फरेस्ट अफिस सावोब्ला आसाम गभर्नमेन्टनो लेटार हरनो नागिरो अब्ला बेबायदि लिडारखौ जोङो सोलायनांगोनथ' गुबुन हारिजोंहाय दावराव दावसि जायोब्ला आङो दावरावनि बिगोमा नङा होननानै बुंग्रा बेबायदि लिडारखौ जों दोननानै लाब गैया अब्ला सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आबौ थांनाय 5 बोसोरावहाय UPPL सरकारा एसेबां मोजां रायजो राजाफोरखौहाय बेंनानै लाबोदोंमोन खुनु दावराव दावसि सोमजियाखैमोन बै समाव नोंसोरो UPPL पार्टिखौहाय नेवसिनानै रायजो राजानोहाय नंखाय बोसोन होनानैहाय UPPL खौहाय गाज्रि मोनहोनाय खालामदों नाथाय दिनैनि सरकारा मदद होजाथावब्लाबो सापर्ट खालामजाथावब्लाबो आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा बड'लेण्ड नाङा होनग्रा सासे लिडारसो अब्ला माबोरै सापर्ट खालामनो जोंलाय रायजोफोर दा आं बुंनो साननाया बेनो बनसु आरो एबसु ज' जा पलिटिकल लिडारखौहाय सोलायनो नाजाफिन हारिनि थाखाय सानग्रा लिडारखौहाय नेवसिगारनानै हारिनि थाखाय साननो हाथारि फिउचारनि थाखाय माब्लाबाबो नाहरै लिडारखौहाय सापर्ट खालामनाया मोजां जायाखै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आबौ गाज्रि दामोन बुंनायनि थाखाय नोंनि आं बिसौनि समान थेवबो नोंथांमोननि सान्थौखौहाय आङो आन्दाज मोनदों जे नोंथांमोनाबो मानो हारिनि थाखाय सानाखै गाव गावनि उदैनि थाखायल' सानदों हारिनि थाखाय सानग्रामोनब्ला थांनाय बै 1993 आवहाय एकर्डखौ खालामखानाय नङामोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना बड'लेण्डआ बेयावनो सुवा नांदों बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि जायगायाव मानो BAC बड'लेण्ड बिनायनि जायगायाव मानो BTC बड'लेण्ड बिनायनि जायगायाव मानो बिटिआर बेखौथ' साननांगोन दा रायजो राजा नोंथांमोन दानिया खोनासंबावदो सासे थुनलाइ आफादनि बसुमतारी ना मा बिथांमोननि ग्रुपआ मा बुंबावदों बेनिखायनो आङो जेब्लानाखि BNC आवबो दङमोन बे BNC आवहाय आङो नामफोरखौ गोसोआव गैया गोसोआव थायाखै अब्लाबो आङो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बांसिन जोंहा अर्गेनाइजेशनफोर दङ माबा मोनसे माने अर्गेनाइजेशन जोंहा दाग्रा सर' दङ दा बेनिखायनो जोंनावहाय बुंनो थाङोब्ला बर'फोरनि गेजेराव 29टा अर्गेनाइजेशनफोर दङ 29टा अर्गेनाइजेशनफोर दङ दिनै बे 29टा अर्गेनाइजेशना जों खौसेथियाव दंना गैया किन्तु BNC नि समाव दान्दिसेनि थाखाय खौसेथियाव फैदोंमोन सेपारेट स्टेटनि थाखाय बेवहाय दङ जाबाय जोंना बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बर' साहित्य सभा All Bodo Women Welfare Federation, Bodo Women Justice Forum, Dularai Bodo Somaj, Dularai Bodo Harimu Afad, Bodo Writers Academy, All Bodo Employees Federation,
All Bodo Primary Teachers Association, Dularai Bato Gautam, Sodo Brahma Dhamma Parichalona Samiti, National Bodo Christian Council, Bodo People's Committee for Peace Initiative, ex-BLT Welfare Society, Surrender NDFB Welfare Association, all BTAD Abadari Afad, all Bodo National Labour Welfare Society, West Bengal Bodo Jana Mukti Morcha, Bodo Bara Dol Golpara, Kasari Somas, Karbi Anglong, Tiwa Autonomous Council, Bodo Welfare Committee, Morigao, all BTAD Gaumbura Afad, Mes Kosari Youth Association, Dimapur, Nagaland, United Bodo People Organization, Lokhimpur Dhemaji, Bodo Artists Association, Boko Anchalik Bodo Jatiyo Porishad, Kamrup, all Bodo Postgraduate Youth Federation, West Bengal People Forum, all Assam Tribal Song. Jangai sebang songgoton perda. Atai jeni jeni songgoton pra खौसेथियाव दंना गैया भिडिअआ बिराद गोलाव नाथाय आङो बिथांमोननि भिडिअखौ होजोबा नोंथांमोना खोनासंनो गोसोब्ला फेसबुक पेजआव हाबनानै नायहैदो बर'फोरनि बे संगठना रावबो गोरोबस्लाया आरो खौसेबो नङा अब्ला माब्रै बड'लेण्ड मोनलायखो रायजो राजा नोंथांमोन एसे माबा जाब्लानो गावस्रालायनानैहाय पार्टी दायो अब्ला मानो संगठन बाराया जानो नोंथांमोनाबो सिन्था खालामदो रायजोखौ आरो दा बिथांमोन बायदिया मोजां मोजां गोदै गोदै बाथ्रा बुंदों दानिया आं बिसोरखौनो बुंगोन बिथांमोना भलन्टियार स्पर्ट्सनि होनदों दा नोंथांमोना दिनैनि सरकारखौहाय सापर्ट खालामबाय नाथाय बै थांनाय 5 बोसोरनि सरकारखौहाय मानो सापर्ट खालामाखै जाहोना मामोन बिटिसि सरकाराथ' मोनब्रै जिल्लानि बारा बिसोरो हास्थायाखै बिटिसि सरकारा रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टखौहाय सानाखै फिउचार जेनेरेशननि थाखाय सानाखै जाय बिटिसि सरकारा सावथाल दावरावआवहाय आंहा पावार गैया होननानै बुंदों ल' एन्ड अर्डार गैया होननानै बुंदों जाय बिटिसि सरकारा फरेस्ट अफिस सावनायावहाय फरेस्ट अफिस बुख्रुब बुख्राब खालामनायावहाय पावार गैया होननानै बुंनानै लादों आसामनो लेटार हरनांगौ होननानै बुंदों जाय बिटिसि सरकारा दासिमबो इलिगेल दखल खालामनायखौहाय होखारनायनि जेबो राहा लायाखै अब्ला बेबायदि सरकारखौ नोंथांमोना सापर्ट खालामबाय रायजो राजा नोंथांमोन दा नोंसोरखौबोथ' जों सापर्ट खालामा खालामथावनायाबो नङा खोथायालाय बुङो बिराद गोदै गोदै नाथाय गोसो सिङावहाय गोसोम जानानै दङ रायजोफोर मैलासो रिभेन्ससो लादों बिसोरो मानो रिभेन्स लायाखै होननानै बुंदों आंलाय बिपिएफ पार्टिखौबो सापर्ट खालामा इउपिपिएल पार्टिखौबो सापर्ट खालामा अब्लालाय माथो हास्थायदों बिथांमोनालाय भलन्टियार स्पर्ट्स दानानै गोदान रायजो दानो बेखौसो हास्थायदों बिथांमोना नामावल' बड'लेण्डलै मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन नाथाय सरकाराव थानाय मानसि आरो गिदिर गिदिर लिडारफ्रानो बड'लेण्ड नेवसिग्रा गोजासो जोंनि बर' जाथिनिया बेनिखायनो जों बड'लेण्डखौहाय सेपारेट स्टेट दासिमबो बानायनो हायाखै ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन जुदि आंनि बुंनायफ्रा बाराद्राय जादोंब्ला आंखौ निमाहा होदो गोजोन्थों जायफ्रा जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि